खुलुमबाय बयनिसिमबो आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। अन्नानै चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरो लोगोफोरनो शेयार खालामना होदो जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। आङो दा आंनि न'खरनि मानसि लायनो थांगासिनो दं। जोंहानि आदैनि फिसाला गुवाहाटीनिफ्राय फैगासिनो दं बेयो, आं बेखौ लायनो थांगासिनो। बेनो रुपसि एयारपर्टनि लामाया ससेनिफ्राय बारा मोजां नङा, ससे मोजां आरो नायलांदो भिडिअखौ। फाइनालि आं दा रुपसि एयारपर्टआव मोनफैबायानो। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। आङो मेन गेटजों हाबनोसै। सिगाङाव बानायनायाव सोआखैमोन, दा आं हाबलांसै। नोंथांमोनहा नायदो। आं दा सिङाव हाबबाय, नायलांबाय थादो। आं देखायलांबाय थानोसै। फाइनालि दा रुपसि एयारपर्ट जायगायावनो मोनफैथारबायानो। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। आङो कारखौ पार्किं खालामनानै लाग्रोनोसै नैबेजोंनो लेफ्ट साइडजों। आं नैबेयावनो दोननोसै कारखौ, बावनो दोनथ'नोसै आं दसे सम। दायो आं गारिनिफ्राय ओंखारबाय। भिडिअखौ नायलांबाय थादो। आंबो गोबावानो जाबायमोन फैयैया, बिराद दा दिनैसो खुलिजेननायनिफ्राय फैयैया आंबो गोबावसैमोन, दिनैसो गिबि खेब फैनाय जालायबाय। सोरबाफोर गुवाहाटि थांनोबा फैनो हागोन। फैनानै ओंखारफैनांगौआ दरा बेजोंनो A1 बेजों ओंखारफैनांगौ। खालामग्राया नै मानसिखौ देनजारथ'। नै हाबनांगौआ बेजोंनो। आं दा टिकेट गैयैखाय हाबलांथ'ला, हाबनो मोनानो सोंदोंमोन आङो। आङो थारमाने गाखोनो फैखायाखै नालाय, आङो जोंहानि आदैनि फिसालाखौसो लांनो फैदों। बियो दाबो मोनफैथ'वाखै, 12:30 मोनफैगोननो बियो। बेयावहाय बर'जों रोखा लिरनाय दं नै रुपसि बिरखं गाथोन, आरो एसामिस, इंलिस, हिन्दीजोंबो लिरनाय दं आरो। लोगोफोर नोंसोरबो माब्लाबा गोनां जायोबा गाखोफैनो हागोन। खाथि खालानिया गुवाहाटि बा केलकाताफ्राव थांनोबा, दा केलकाता आरो गुवाहाटि थाङो, मोननैल' जायगायाव थाङो आरो फैयो आरोना। सिगांथिं नुहुरनाया लेट्रिन आरो इउरिनेल आरो बेयावहाय हिन्जाव हौवा एक्सट्रा दंखायो। आंनि भिडिअआ एसेनोसै। आङो नेक्स्ट टाइम सिङावहाय हाबनानै भिडिअ बानायनो नाजागोन, नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ लाबोगोन। गोजोन्थों।